giờ kinh phí làm hôm nay buồn nào hôm nay tôi mà rằng đồng thảo màu lá thì không muốn nó hẳn nữa ép hết đi cũng đã mà là thì không muốn rằng lá seperti aku menelaprak kami ni ko kali be yar pil company yaw be ma hono माबा कम्पानि ओंखारदोंमोन द्रा कम्पानि बेयाव गासिबो मानसिफ्रानो मावनो थांजोब्बाय दाना हाजिराखौबो मोनला गासिबो थांखांबाय जालालै नोंना हामथारला दिनानि मा बै खिन्थाला थिखांनाय दैखौनो लाबोदोलै आंनो जाला माथो देहायाबो नाम्बार लाबोदोलै जाखालायनाय हामथारला माथो एफा सान्दुं गोसायाव ओइ आथि दै गांबायनो नै बन सिनाया दै फै नानि मा लाबोदोलै बे खिन्थालानि दैखौनो लाबोदो गांनाया हामथारला माथो सान्दुं जालायनाय मा र' लांगौ जुमायानो दासो गहांदों दानो खिन्थाला लुबैबाय र' एसे हैनोसै आं जुमाया दासो गहांदों दहाय सरना दोननायखौनो लोंदो हामथारला दै गांनायाबो हाब मोजाङानो दं माथो जुमायालाय गोदैसो दंना गैयाथाय लोंनांसिगोनलै गोदैयानो दंमारो नंगौ जारानो दंमारो नांबावगौ हरले होमबालाय नौमान लोंनोसै नै गयाबो हाथुं दा लोंखांना जानोसै नांगौ दाबो मावखाङाखै होनबा मावखाङाखै दासो गहांदों दे थाब थाबनो मावहैदो माबा आं दा दुगैनानै दसे जिरायनानै लोंनांसिगोनलै जाथारला एफा गिदिर गिदिर खुन्दा हारसिं सिनांगौ एसेल' नामाब्रा जेबो नङा मानसिफोरखौ मोनलायलांला दाना गामि मानसिफ्रा गासिबो एयारटेल कम्पानियावसो हाबहैजोब्बाय नालाय ब्रा सासेयाबो दाबो फैया जैग' हैनायानो अर खाथियावनो थानो बाथारबाय जैग' हैनायानो दाबो फैया डाइरेक्टसो मारिनानै थायोना मायोथाय खामानि मावनो गनायखौल' नायो जालायबाय एसे बाथ्राखौनो माबा एरग्रां माबा माबि जाबाय थायो नोंसिना थां जुमायखौनो मावहैदो नोंबो लोंलाबा लांसै आं दाम मोनगोनखाय माइब्रा माइरंखौबो सबाराखै मा दामखौनो मोना
थेवसो दाम मोनगौमोन नामाथाय English medium này là mang Hindi song này rồi. Right, ăn này con. Siêu phải lấy hoa đến đường là cái số nào hoa. Nung lời jam bi. Nung đưa cái nào? Hoa nào? Rồi những người này ăn nung hoa ra thải. Mình chưa này cũng được. Được, okay. Germs being. Is he lunch? Không được, nghĩ vẫn sẽ là một được. Ồ, ăn đến xí xuống này thì mình à. सोच ले ऑफर करेगा तो बदतमीज ये सी ये ले श्रुति कोलगेट मैक्स फ्रेश Ada bersih tu bayar. Udah udah. Bukan bro. Ang thèm mà mình nghe body share vậy vậy nào. Saya mesti sekali dah gue nama. No sistem dengan hidup ni jadi begini. Anh mau berat, please. Anh berhari mungkin dia. Tasik ini salah. Yang mana? Nona, aku mau berkobar na, please, sister, please. Boleh tak? Orang apa? Ni aku buat di sini ruang, tu mami di sini ruang. Itu sudah baik, kita boleh pilih mana. Bagus fotoan cik. Dagang sebentar untuk karang biru. सके जो कभी ऐसा कुछ लिख दे तू है जो संग मेरे दुख जाने लगे तू चंद मैं हूँ आसमां कर ले तेरा फैसला या चुने के मैंने तेरे Qua cái này xem. Ini là mua hàng ra đấy. Em cũng có sự đề xuất. Anh thì thấy nó gần mà sang lên.
मा जागोन नोंलाय दुनिया का नंबर 1 रियलिटी स्टार आंनि गोसो बायदि आं जागोन आरो और एक्स्ट्रा Cornetto मा मोनदों नोंनाव Cornetto के ऊपर chocolate गथ' नों थांनो राजि जाना फैदोलै थांसै सिरिया बुंनो नामा गावसिनाल' गारि गोनां बायदिनो जोंनो बेयाव सारेनानि पाउडार होलांगासिनो दं साला नोंबो लादोंलै आगै गारिखौ गारियाव एसि थानायखौ लाखादै आगै आंनाव खरर खरर फैसा थानायखाय आंखौ जावखोसो ना माखोसो नोंलाय र' बारा गरम जानाङा बे समाव फैगोन नङा नों लानो हायाबा आं लागोन ना ओइ नै नोंनि हौवाया फैगौ गारि बायना होग्राया बेखौनो लागोन ना मेरला माथो थांलायबाय नोंनि हौवाया लानानै गारिखौ हाब 10 फुटनिफ्राय 90% जावखाबाय नों आंखौ 99% जावखाबाय नों आंखौ नांथारानो ड्राइभार हौवाखौ जिउआवलाय आं ड्राइवर को नहीं लेगा तो इसको लेगा ना इसको लेगा बे एयारपर्टआ जाबासो बे सासे सेंग्रा नागिरना लानांसिगोन नों मोनाबाबा आं नागिरना होगोन दे सिस्टार आं नोंनो हेल्प खालामना होगोन ओंखाम थफ्ला लायै लायै एयारपर्टनि गेटआवहाय जिरायनानै नागिरबाय थागोन आं गुमै नांगौ गुमै होननानै गुमै चाहिए गुमै होननानै जाम्बि बिदि जायो बिब'नोनो ओंखाम थफ्ला लायै लायै नागिरना होनो नागिरबाय नोङो नाङा होनबा बेयावनो नेबाय थादो बोरो दखानाव लांनो होननाया मेथाइ जानो होननाया आंनो गारि ड्राइभारखौनो नाङा होनबाय दा सिस्टार आंनो एयारपर्टआव मावग्रा अफिसारखौसो नांगौ बुरु नोंनि महरा माबायदि मोनथारगोन ना मोनथारा मोनगोनथ' दाउ मैना बायदिसो आंनि महरा आंथ' करियानखौसो लागोन ना बेखौलाय सिनारि दंमोन ना सिनारि गैयाबासो मोनगौमोन नोङो खानायखौ आं गल्डेन खालामना लागोन सिगांनिफ्राय खानायखौ आं बेबि काटिं खालामना लागोन ओमफ्राय गस्लाखौ टाइट फिटिं गानखागोन गस्लाखौ हान्थु बारनाय गानगोन हाइल गानगोन होमबाना जाबाय दा नुखाबाय दा करियाननि सिख्ला नों नायथारगोनबा आं दा न'आव थांना देखायगोन दे नुमारा नों नाय एसे ओके बेबी माइ लाभ यु सिस्टार थौदो थांसै दानिया थ' होमबालाय ओइ दखानाव दिनै थांथ'लादां गारिफ्राबो हनै आप डाउनथार सेंग्रा गोसो जानो गिदों नोंनाखौ मानोना ओरै गाहायथिं थांबाथाय एयारपर्टनि सारेना पाउडार फुनगोन ना जोङो मोनगोन ना ओमफ्राय बेखौ फुननानै थाबाथाय सेंग्राबो सासे फैखागोन आरो बेबो गन्थं सिङावसो बेनि नामानो जाबाय गगा से ना होगा क्योंकि वो रात भर मेरे नाक के अंदर रहते हैं और मैं रात भर नहीं सो सकती नाक का पूरा डोर बंद हो जाता है ऐसे करने से हवा नहीं घुसती और सो भी नहीं सकती रात भर जब मैं सुबह मिरर पर उठ के देखूंगा तो मेरी आंखें काले गड्ढे बन जाती है और बॉयफ्रेंड भी भाग के चला जाता है नोंनि डायलगखौ खोनासं आंना खर' साजोबबाय मेगन साजोबबाय थ' थांसै न'आव हैदो नों डायलगखौ थ' थांसै आंजों हायो बेखायनोथ' आं करियाननि हौवा लानो नागिरदों
अमा फिसायाव गलांखो बमालांखो अमाबो गैला माबो गैला न'आवबो थाला अमा फिसाखौ थिं हरखो सोंना नोंथा माथो अमायानो गैया न'आव थायाखै नामा इसेबो नायाखै नामा अमा फिसाया 5,000 जाबायहाय बायनो हायाबा नोंसो होफैनांगोन आंनो माथो दहाय दंमोन नोंहासो जैग' हैनानै एसेबां गोबाव थाबाय बैसागुनि लकडाउननि सावरायलायनायावसो आं एसे लेट जादों दा बेयावसो आंहा थाब फैनो हायाखै बेखौनो नोङो न'आव थायालासिनो एखेबारे मोसौ मोसा हगारजोबना लादो नोङो बे जारौआसो जाख्रेबजोबदों होननायलाय आङो गदायखौनो होदोंमोन नोंहा मानो न'आवनो थाया नमिथा गासिबो नोंनो होखाजोबदों माथो आङो फैबानो कमप्लेन जाबाय थायो बेफोरबायदिखौलाय बोरै सानैजों सुद्रायलायनोहाय बिनानाव नों एसे बुजायहाय आंनि हौवाखौ नोंनो हगारना होखाजोब्बाय आं बिबानखौ दा सासेया फैबा आंसो नायबावनांगोन दाउनिफ्राय अमानिफ्राय मोसानिफ्राय मुसुरफोरनिफ्राय दा सासेया फैबा नोंथ' नायखानाय नङा आंसो नायफिननांगोन जालायबाय गामि बेरायना फैनानै दा बाराबा दैजोंसो फाव थांनानै दै थांग्रा एसेबो सोंनो मोना नामा नोंनाव बिलाइ सालाफ्रालाय दाबो गारबा फिटिं जाबाय दिनिस आयदै हाबाव थिङाबो साबाय आंहा मा जाबोबाय नोंना फैबाय दा फै बावसिनाय फै बोरै नमिथायालाय माथो बेयाव फैयाखै आयै आंहालाय माथो नमिथा गैयाबा जेरै थांनो सोला माबादि जारौ गैयाबा गैया नमिथा नङाबा आंहा गोसोसो आंहा बबाव मोनदोंना फैखो दासो दावराव जाफिनदों आगै नमिथा सना आयदै हाबाब आंनि मोनलायनायखौनो मा नांजाबाय थायो नोंलाय जावलिया आंना बिआरपिएलाव कत' पार्टनारफोर दङ जोंनि लेबार स्टाफ दङ स्टाफफ्रा लोंहोलायबाय आंखौ गिलु बाराव दिनै बेखौ लोंहोनानै एसे जाबोलायबाय आरो आंहाला गाज्रि दामोनदै नमिथा सना आयदै हाबाब आंहा सिंख्रा दंखायो आंहा एसे खस्थ' आरो खेंख्राया ओंखामखौलाय जागोन ना जाया जौनि आं जाला आंहासो एकदम फाथोफोरजों अमा बेदर मोनजाबोखाबाय आंहा गिलु बारु अमा बेदर गिलु बारु ना एकदम फ्रस ना एवना होबाय आं मा जाबावनो हागोन नमिथा सना नों न'आव थाबाय थादो हाबाब नों न'आव थाबानो जोंहा थिखा जारौआथ' आंनि खालायखौ जाग्रा नालाय जाख्रेबथाबजोबदों
गामिनि बोरो सासे ज'नायनायालाय मालाय रुमावसो दं दां बिमायाथ' सिबलांनिसो गामि बेराय बेराय थांनो आंसो न'आव थायाखैमोन आं मा मिथिगौ नोंखौलाय नोंसिना बिदिनो जालायबाय थायो न'आवनो थानोसो बाबाय आं खालि नाङो बिसोर खालामो आं खालामाखै दिनै आं मा खालामदों आरो बामिनि नोंसो रायलायबाय दं नै जिरायनानै दं आंनि मा रायलायदों इउटुबाव भिडिअ नायदोंमोन आङो अबाव थांनो ओंखारलायखो जेराव थाङा ओरैनो बिसिनि खोथाखौ खोनासङै सङै बरिंसो मोनथारबाय आं बाबायाबो जुमाय थानाय न' दावराव जाबाय थायो मामि गिदिरजों आरो मामिजोंबो न'आव जानाय लोंनायनि थांनाय फैनायनि दावराव जालायबाय थागोन बाथारबायसो आं दस्रा सानैजों लोगो नाङालासे होनसै मामिनाव सोंनो नागिरदां अबाव थांनो ओंखारलायखो बेखौनो सोंलायबाय थायो नामा लोंगासिनो दंखायो दानो मा नांगौ सानांगोन बियो र'जा थांसै